हेलौ लोगोफोर नोंथांमोना दा मा खालामगासिनो जायफोरा दा आंनि लाइभ भिडिअखौ नायदों नोंथांमोनखौ आं हेपि दिवाली जासिहरनाय जाबाय नोंथांमोना दिनै गाजा गोमजायै दिपावली मानिगोन माने गोजोन आलारि लगायनाय लोगोफोर जायफोरा आंनि चेनेलखौ मोजां मोनो आंनि भिडिअखौ नाय नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों गोजोन हामलायनाय अननाय जासिहरबाय नोंथांमोना नाजावना लादो गोसो गोरबोआव लोगोफोर नोंथांमोना खायसे खायसे जानो हागौ लाइभआव नायनो लुगैदों नोंथांमोना दिनै आं दिपावलीखौ लोब्बा लाखिनानै आं दिनै लाइभ भिडिअ फैनाय जादों लोगोफोर नोंथांमोना दिनै लाइभ भिडिअआ आंखौ नुगोन नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर सोर सोर आंनि भिडिअखौ मोजां मोनो माबायदि मोनो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो हायो लोगोफोर जेरै लाइभआव जेरै बिदि मोगथाङावबो बिदिनो लोगोफोर खायसे खायसे नायनो लुगैयो टि लाहारि बिथाङा माबायदि भिडिअआवसो बिदिनो नाथाय लाइभआव माबायदि बा नुयो जोबोद नायनो गोसो जायोना आंबो नायनो गोसो जायो मोगथाङाव माने माबायदि जानांगौ बैबायदि लोगोफोर सल'खौफोर नोंथांमोनाबो चेनेल बानायो इउटुब चेनेल सोरना मनेटाइज जादों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर आरो आंनि बुंनायफ्रा जायोना जाया नोंथाङाबो माबायदि मोनो जायोना जाया नोंथांमोना माबायदि मोनो बेखौबो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर नोंथांमोना सापर्ट खालाम जायफोरा गोदान साबस्क्राइबार सापर्ट खालामबाथाय आंबो सापर्ट खालामो टिम माने हारसिंनो रावा जै जानो हाया खौसेजोंसो आर्टिस्ट माबाखौ बनखौ सेफायनो हायो हारसिं हारसिं माने खौसे जानानै सेफायबाथाय सेफायनो हायो बिदिनो लोगोफोर नोंथांमोनाबो टिम खालामबाथाय बले सापर्ट खालामबाथाय नोंखौबो सापर्ट खालामसै माने बिदि खोथा अननाय होबासो अननाय मोनो नों अननाय होआबाथाय सोर अननाय होगोन ना नोंनि जुदि बिसिखौ एबा गार्लफ्रेन्डखौ नों अननाय होआबा नों अननाय मोनगोन बिदिनो लोगोफोर नों कमेन्ट खालामबाथाय आंबो कमेन्ट खालामगोन नोंथांमोना खामाय फैसा खामाय फेसबुकआव इउटुबाव फैसा खामायबाय था लोगोफोर जायफोरा मबाइल गिदिर गिदिर दाम गोसा गोसानि मबाइल लादो नाथाय इसोर मा खामानियाव बाहायनो रोङा जेरैहाय इसोर मा फनथ' खालामगोन बेनिफ्राय वाट्सएप फन बायदिसिना फेसबुक सालायो नाथाय मा खालामो एक्सट्रा फैसा खालामहैनो रोङा जेरैहाय फेसबुकजोंबो फैसा खालामनो हायो लोगोफोर आरो इउटुबजोंबो नोङो फैसा खामायनो हायो जेरै चेनेलखौ खुलिनानै नोङो बायदिसिना ब्लगिं बायदिसिना रिल खालामनानैबो फैसा खामायनो हायो लोगोफोर दानि जुगाव सल'फोर आंबो खुसि माने नाजागासिनो लोगोफोर फैसा खामायनो नाथाय आंबो मोनथ'वाखै लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ लोगोफोर बिथाङाबो टिलाहारियावबो फैसा मोनबाय नाथाय आंबो मोनथ'वाखै लोगोफोर दा आंबो नाजागासिनो आंबो नायनो माने लानो लुबैदों इउटुबनि लग'फोर माबा माबि मोनो नालाय बेखौबो आंनो माने लानो लुबैदों लोगोफोर बेनिफ्राय बयबो मोनफेरि बेसादखौ लानो लुगैयोना बिदिनो आंबो ओरैनो टाइम पास खालामगासिनो माने भिडिअ मोनबाथाय आगारबाय टाइम मोनबाथाय आगारबाय ओमफ्राय टाइम मोनाबाथाय आगारनाय जाया लोगोफोर नोंथांमोना साननो हागौ टिलाहारि बिथाङा कन्टिनिउ भिडिअ लाबोआ लाबोयैनि जाहोना जाबाय लोगोफोर माने टाइम मोना टाइम मोनबाथाय आं कन्टिनिउ भिडिअ लाबोबाय थायो माने फ्रि टाइम मोना आरोना भिडिअ खालामनो खामानियावनो बेस्थ' थाबाय थानांगौ जायो ओंखायनो फ्रि टाइमावसो आङो भिडिअ खालामनाय जायो लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ लोगोफोर आं मानो सानफ्रोमबो भिडिअ खालामनो हायाखै जायफोरा सानफ्रोमबो भिडिअ आंनि नायनो लुबैयो बिथांमोनखौ बुंदों आं जायफोराथ' आरो खायसे खायसे दं मेगन सानाय मेगन गोसा मानसिफोरखौ बुंदों नोंथांमोना भिडिअ बानायनो रोङाबाथाय ओरैनो बुखिलाबायनानै मानो ओरैनो खर'फोरखौ गुदुं खालामलाबायो नोंथांमोना जायफोरा आंखौ मोजां मोनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय था बिदिनो गोदान गोदान भिडिअ
लाबोबाय थागोन नोंथांमोना नुयि भिडिअखौ आङो निसय नुवाबो जानो हागौ आं भिडिअखौ आगारनाय जायो। लोगोफोर जायफोरा मेगन सायो बिथांमोनखौ बुंदों आं मेगन सानानै लोगोफोर रावखौबो मेगनजों ग खालामनो हाया। दा लोगोफोर नोंथांमोना रोङाबाथाय नोंबो बानाय भिडिअ होमबासो मिथिगोन बिथाङा मानो भिडिअ खालामदों। बुजिबाय जानांगौ जायफोरा मेगन सायो टि लाहारि बिथाङा मानो भिडिअ खालामदों, मानि थाखाय खालामदों। लोगोफोर बे भिडिअआव गोबां ओंथि गोनां खोथा लोगोफोर बेखौ जाय भिडिअ खालामो इसो बुजि मोनो। नोंथांमोना कमेन्टआव सोंहरबाथाय आं खोथागोन लोगोफोर मानो भिडिअखौ खालामनाय जादों आंनि थांखिया मा आङो टि लाहारि इउटुब चेनेल मानो खुलिखो आङो नोंथांमोना खोथानो जागोन। नोंथांमोना जुदि सोङोबा आं खोथागोन आरो सोङाबा कुइसन गैयाबा माने खोथानो ना लोगोफोर नोंसोर जि सोङो कमेन्टआव होमबानो आं खोथानाय जागोन। माबायदिखौबो खोथा आं लोगोफोर माबोरै आंना 2 इयार जासिगोन इउटुब चेनेल लोगोफोरखौ आं खोथायनाय जाबाय नोंथांमोननो जायफ्रा चेक खालामनो रोंगौ बेथ' हमनो हाखायोनो माबायदि मा खालामो। बाखि इउटुबनि चेनेल नोंथांमोना सोङोबाथाय आं खोथागोन लोगोफोर माबायदि खालामो माबायदि बिदिनो बायदिसिना दं आरो अनेक दं लोगोफोर नोंथांमोना सोंबाथाय खोथानाय जागोन। नोंथांमोना सोंबा लोगोफोर दिनै एसेयावनो आङो नोंथांमोननिफ्राय दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर हेपि दिवाली नोंथांमोना मानिदो आलारि बाथि लगायदो जाहाथे न'खरा आलारि जेरै जोङो लोगोफोर इदिनो जोंनि माने नोंथांमोननि न'खराबो इदिनो जोंबाय थानो जाहाथे गोमोरा आलारि जेरै गोमोरा इदिनो नोंथांमोनाबो फोजोंबाय थादो। लोगोफोर हेपि दिवाली खुलुमबाय।